हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दा जोङो देलाय मालाय माने बैसागोनि थाखाय भिडिअ शुट खालामनो थांनो नागिरदों आरोना लोगो सासे दङ बिजावजालि आंनिनो दासो ओंखारबोदों माने मोनाबायानो होनजायो थेवबो मोनसे मोननैसो लानो थांनो नागिरदों आरोना मिनिनाङा दे मिनिनाङा जोंखौ देलाय मालाय थांनो नागिरनाय मिनिसोदों मा फाय नै आंनिया लोगोआ स्कुटियाव बिजावजालि आंनि दा जों सानैजोंनो सुट लाहैगोन आरो हमलाय लानोसै दा नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायलांदे लोगोफोर अननानै बानो नाङा दे दा थांनोसै आरोना सारोन बिलोआवसो थांगोन जोंनि माने नै खाथियावनो बिलो मोनसे दङ सारोन बिलो होननाय बेयावहाय लायनोसै आरो सुटखौ माने ओरैनो रिल्सफोर बानायगोन ओमफ्राय कभार भिडिअफोर बानायनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादे फैदो ओं खोआखैना बिबारखौ लायासै नोङो हा अ मावबाय थायो सालायदो सारोनाव थांगासिनो लोगोफोर जोङो दा मागो मेला जानाय नै गेटआ बेखौनो हाबलांनोसै आरोना खाथियावनो जायो नालाय गेटआ दाबो दङ बोखाराखै बाथौ मन्दिर आं माने केमेराखौ माने गिलाबाय थादों लानो हाया आरो गिलाबासिनो दा मोनफैबाय जों दा जायगायाव लोगोफोर देखायनो र' लकेसनाव मोनफैबायानो नै दालाङा मा खालामदों आदैयो भिडिअ लानो फैदो जोङो बैसागोनि माबा भिडिअ बानायनो फैदो नै दालाङावनो लानोसै फुजानि थाबायग्रा दालां बानायनायाव फैदो नै फालिखौ ला गोजाखौ आयु बैसागो मोसानायानो फालिखौ नों गोसोमसो लाना फैदोंमोन नै ओमफ्राय आं गोजाखौ लानो होबाय न लादो गोसोमा बोरैबा नुयो नामा बैसागोआव फिन मारि नाङा ओरैहाय दा लानांगोन आरो सिगां दोनदो दानिया बानायनोसै स्टेना लाबो बै जाबाय जोंनि माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि कर्ट आरोना हाइ कर्ट माने सिनायिफोरखौ खोन्थाबाय आङो नोंथांमोननो फैदो मोनाबाय मोनायनि सिगां लानांगोन खोमसि जाबाथाय माने मोजां सिखारनाय नङाना मेंजोब्बायहाय लोगोफोर भिडिअ बानाय बिदि मोसानाय माबा हुदाबो गैया नालाय जोंनाव मेङो एसे दा आंनिया जाबायना ओमफ्राय दा सासेया रोङाहाय जाब्बादा जा मोसालाबायनायसो बैसागोनिसो नालाय जायाबाबो सोलियो होननायसो दा नै सासेया मोसालायनोसै आंनिया जोबथ'बाय ओमफ्राय मोसासिगोन एबारो मोनाथारबायना
बेखौ मोसागोन मोसागोन जायाबाबो होनलाबायबाय आंथ' इसोर मेंजोब्बाय ओरैनो बाज्ल'ना जाया गारनो रोङा गारा मिनिनाङा दे लोगोफोर जायाबाबो ओरैनो जोङो माने ओरैनो इन्टारेस्टनि थाखायसो ना बैसागोनि थाखाय बैसागोआव रंजानोबो मोनला सोलाबला ओंखायनो दानो मोसाखाबाय जोंहा सिगां दे लानोसैना जाबाय नों मोजां नुयोलै दे माबायाव लालायनोसै सासेखौ जोंनिया रिल्स बानायनायानो माने सल'खौ नागिरना मोनो नामा समखौनो नागिरना मोनबावालै एथ' सम थानानै माखौ मोसागोन माखौ मोसाया जायोना रिल्स बानायबाबो नोंथांमोना जायोना जाया मिथिया जों माने माखौ मोसागोन माखौ मोसाया जायो रोङा नालाय मोजां सल'खौ मोसानो ओंखायनो दासो न' मोनफैबाय लोगोफोर माने रिल्स बानायनो थांनाया दासो सफैदों आरोना न'आवहाय फैनायखौ लानो हायासै माने मोनाबायबो ना आथुर फैबाय न'आवहाय दा न'आव सफैबाय आरोना दा ड्रेस चेन्ज खालामसै दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक खालामना होदो लोगोफोर आरो बेबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर गोजोननाय थाबाय बाय बाय